दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव नोंथांमोननि मीडिया चेनेलनि गेजेरजों दिनै जोङो प्रेस मिट मोनसे खुंनो लादों आरो बे प्रेस मिट खुंनायनि गुबै जाहोना जाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादों आरो बे बिटिआर एकर्डखौनो थांनाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 27 खालार खालि नैथि बोसोर हिसाबै बिटिआर एकर्ड डेखौ खुंनायाव बा बे खालि XNDB इउनाइटेड फराम उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट डि हारिमु बिथांनि दैदेननायाव प्रटेस्ट मोनसे प्रग्राम जादोंमोन आरो बे प्रग्राम खालि डि हारिमुआ एबसुखौ टारगेट खालामनानै जिखिनि बाथ्रा बुंबाय बेखौनो दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावखुलियाव जिल्ला एबसुनिफ्राय जोङो प्रेस मिट मोनसे खुंनाय जादों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो डि हारिमु बिथांखौ खावलायनो नागिरदों बा जोङो बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोबाय बेखौ डि हारिमु बिथाङा बन्द खालामनांगौ दिनैनिफ्राय जाहाथे बिथाङा एबसुनि सायाव जिखिनि सोंखारिनाय बाथ्रा बै बाथ्राफोरखौ बिथाङा बन्द खालामनांगौ आरो जुदि बन्द खालामाब्ला बिथांनि सायाव जिखिनि व्यक्तिगत हिसाबै जिखिनि एलिगेसन जोंनि आखायावबो दङ जोङो बै बाथ्राफोरखौ हयथ' जोंबो बुंनो गोनां जागोन दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जोङो नैबे बाथ्राखौ बुंगोन गमामायैनो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलाव दङ बेखौ जोङो बयबो मिथिगौ नाथाय बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ दायथ'आ एनडिबिनि थाखायल' नङा जोंनियावबो बे दायथ'आ दङ सारा बर'फोरनियावनो बे दायथ'आ मोनसेया दङ नाथाय मानगोनां रन्जन दैमारिखौ लानानै जिखिनि जोङो नुदों जिखिनिखौ बुजिदों राजनिति खालामनो थांनायखौ जोङो मालाबाबो हजम खालामनाय नङा रन्जन दैमारिया जोंनि थाखायबो दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ दिहुननांगौआ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मोनसे दायथ' आरो सुक्ति जानायनि उनाव जिखिनि दफाफोरा थाबाय बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सम बायदि नाजागासिनो दङ सम बायदि मोनसेनि उनाव मोनसे बेखौ मावफुंगासिनो दङ एनडिबिआ माखासेया जेलनिफ्राय उदां जाबाय माखासे केसफोरा दायो जोबनो थांगासिनो दङ बेबायदिनो रन्जन दैमारियाबो खम समनि गेजेराव निस्सय उदां अखाराङाव बिथाङाबो फैनो हागोन बेखौ जोङो फोथायनाय दङ खारन आसाम सरकार बिटिआर सरकार मानगोनां रन्जन दैमारिनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ केसखौ फोजोबनायनि थाखाय एबा जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे खामानिया सोलिगासिनो दं होननानै जोङो मोनथिगौ आरो डि हारिमु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाखालि 27 जानुवारि खालि 2022 मायथाइ खालि जिखिनि एबसुनि सायाव एलिगेसन लाबोबाय बेखौ खम समनि गेजेराव बिथाङा बन्द खालामनांगौ उइद्र खालामनांगौ बिथाङा जिखिनि बुंदों जे एबसुनि दैदेनगिरिफोरा एसि रुमाव जिरायनानै प्रेस मिट खुङो एसि रुमाव जिरायनानै माखासे खामानि दामानिफोरखौ मावो बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजा बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो रोखा खालामनो नागिरदों सारा एबसु अफिसाव जुदि गिदिंनानै नायोब्ला मोनसेबो आबसु अफिसाव हयथ' एसि रुम मोननाय नङा एसि रुम मोननाय नङा आरो बिथाङा बुंबावदों बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदों जे एबसुआलायनो माखासे थाखा फैसा खांनाय ट्रेक्टरनिफ्राय ट्राकनिफ्राय बेबायदि फैसा खांनानै संगठनखौ सलायो बा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बेनिफिटनि थाखाय खामानियाव बाहायो बै बाथ्राखौ बिथाङा बुंगासिनो दङ नाथाय दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो डि हारिमु एबा बानस बिथांमोनखौ जोङो खावलायदों बिथांमोनखौ जोङो बुंदों जे नोंथांमोननि जि उन सिगां जेबो ओंथि गैयै जिखिनि बाथ्राफोरखौ बिथांमोना एबसुनि सायाव बुंगासिनो दङ बै बाथ्राफोरखौ बिथांमोना जाहाथे बन्द खालामो आरो जुदि बन्द खालामाब्ला दहायबाव आङो बुंदों जे बिथांमोननिबो व्यक्तिगत माखासे जिखिनि एलिगेसन जोंनि आखायाव दङ बै बाथ्राफोरखौ हयथ' जोंबो बुंनो गोनां जागोन उदालगुरि जिल्ला XNDB इउनाइटेड फरामनि जि आफादगिरि डि हारिमु बिथाङा एबसुनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनानै गोबां खोथा बुंगासिनो दङ बिथाङा गोबां एबसुखौ समाल'चना खालामगासिनो दङ दाखालि 30 खालाराव बिथाङा मोनसे प्रेस मिट होदों आरो बेयाव बिथाङा जों एबसुखौ बोसोन होदों बिथाङा जोंखौ डि हारिमु बिथाङा एबसुखौ बोसोन होनो सोर बिथाङा बबे प्लेटफर्मनिफ्राय फैदों
आरो एबसुखौ बोसोन होनो हानाय बियो बर' हारिनि मा बिलाइ ना इन्टेलेक्सुवेलानो ना एबसुनि एडभाइजार दा मा बिलाइ दा बिथाङा जोंखौ दाखालि बावै प्रेस मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोसोन होनाय खोथा बुंदों बोसोनखौ मानिनांगौ होननानै बुंदों दा दि हारिमुवा सासे एबसुनिफ्राय एरख'जानाय फिसा मोनसे इउनिट कलेज इउनिटनिफ्राय बिथाङा गाज्रि खामानि मावनानै एरख'जानाय मानसिनि बोसोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै मानिनांगौ जाखो दा बेयो जोंनि मोनसे कुइसन दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोसोन होनो सोर दा बेखौ जोङो गिबियावनो बिथांखौ जोङो कुइसन खालामदों दा बिनि उनाव बिथाङा गोबां एबसुनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों दा बिथाङा बुंदों पजिटिभ जानांगौ साननाय हनाया पजिटिभ जानांगौ मावनाया पजिटिभ जानांगौ बुंनाया पजिटिभ जानांगौ गोबां पजिटिभ खोथा बिथाङा जोंखौ बुंदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा माब्ला सोरखौ समाल'सना खालामग्रोयो माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा रावखौबो समाल'सना खालामग्रोआ जितिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा सोंखारियो अब्लासो जोङो बिनि फिननायखौ होनो गोनां बाध्य जायो जोङो दिनैसिमबो रावखौबो एरग्रांनानैबो लाया जोङो सोरनिबा सायाव जोङो एलिगेसनबो लाबोआ नाथाय बिथां दि हारिमु बिथाङा गावखौनो मा सानो जोङो मिथिया सानफ्रोमबो एबसुखौ टारगेट खालामनानै बाथ्रा खोथा बुंबाय थायो दा बिनि सायाव जोंहा माखासे बुंनांगौ दङ दा बिनिखायनो बुंनांगौ दङ होननानैनो जोङो बुंदों दा आङो मोनसे खोथाखौ सिगांबो बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बिबानगिरि 8,000 9,000 10,000 बिबानगिरिफ्रा बिथांमोनखौ जुदि सोंखारिनो गोनां जायोब्ला बिथांमोना ओंखाम बोथिसे मोजाङै जानो हानाय नङा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बेबायदि एसेबां सोद्रोमथि गैयै नङा गासैबो बुजियो बर' हारियाव बेबायदि दाङाबादि जानाय बेबायदि दावराव दावसि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो लुबैया जायनि थाखाय बिथांमोनना गोबां खोथा जोंखौ सोंखारिदोंमोनब्लाबो जोङो माब्लाबाबो बिथांमोनखौ बेबायदि जोङो गाज्रि खोथा बुंफेरामोन नाथाय बिथांमोननि जिबायदि दिनै सानफा एफा सानफ्रोमबो बिथांमोना जोंनि सायाव बांद्राय बेबायदि सोंखारिनाया बारानिफ्राय बारा जालांदों दा बिनिखायनो जोंबो माब्लाबाबो सिरि थानाय नङा आरो बेबायदि जुदि सोंखारिबाय हायोबा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे हारिनि सिनस्रि आफादखौ बेबायदि सोंखारिबाय हायोब्ला बेखौ जोङो माब्लाबाबो सिरि थानाय नङा आरो बिनि सायाव जोङो जिबायदि खामानि मावनांगौ बिनि सायाव जिबायदि एक्सन लानांगौ जोङो बेखौ लागोन आरो बेखौ जोङो दि हारिमुखौ जोङो सोंखारिदों आरो बिथांखौ जों गोख्रों रावजों जोङो बुंहरदों जाहाथे बिथाङा बेबायदि गाज्रि खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि इलिगेसनखौ लाबोनाङा जोङो बुंदों दा बिथाङा बुंदों एबसुआ पलिटिक्सआव बाहागो लानाङा होननानै बुंदों दाख्लै प्रेस मिटनि गेजेरजों दा दि हारिमुखौ आं मोनसे कुइसन खालामनो लुगैदों दि हारिमुआ बर'नि जारिमिनखौ मिथिगोन ना मिथिया बेयो मोनसे कुइसन दा बर'नि जारिमिनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि बागै मा मिथिगौ बिथाङा दा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिताव जाथिया जेतियानोखि क्राइसिस जागोन जाथियाव जेतियानोखि गोनांथि जागोन अब्ला जोंहा राजखान्थियावबो आखाइ होनांगौ होनो हायो होननानै जोंहा लिरनाय दंखायो दा बेयाव जोंखौ बादा होनो बिथाङा सोर जों राजखान्थि खालामो राजखान्थिगिरिफोरनि उन थांफायो बेयाव जोंखौ बुंनो लागा बिथाङा सोर दा बेखौ जोङो माब्लाबाबो सिरि थानाय नङा आरो बिनि सायाव जोङो जिबायदि खामानि मावनांगौ बिनि सायाव जिबायदि एक्सन लानांगौ जोङो बेखौ लागोन आरो बेखौ जोङो दि हारिमुखौ जोङो सोंखारिदों आरो बिथांखौ जों गोख्रों रावजों जोङो बुंहरदों जाहाथे बिथाङा बेबायदि गाज्रि खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि इलिगेसनखौ लाबोनाङा जोङो बुंदों दा बिथाङा बुंदों एबसुआ पलिटिक्सआव बाहागो लानाङा होननानै बुंदों दाख्लै प्रेस मिटनि गेजेरजों दा दि हारिमुखौ आं मोनसे कुइसन खालामनो लुगैदों दि हारिमुआ बर'नि जारिमिनखौ मिथिगोन ना मिथिया बेयो मोनसे कुइसन दा बर'नि जारिमिनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि बागै मा मिथिगौ बिथाङा दा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिताव जाथिया जेतियानोखि क्राइसिस जागोन जाथियाव जेतियानोखि गोनांथि जागोन अब्ला जोंहा राजखान्थियावबो आखाइ होनांगौ होनो हायो होननानै जोंहा लिरनाय दंखायो दा बेयाव जोंखौ बादा होनो बिथाङा सोर जों राजखान्थि खालामो राजखान्थिगिरिफोरनि उन थांफायो बेयाव जोंखौ बुंनो लागा बिथाङा सोर दा राजखान्थियाव जोङो बाहागो लादोंब्लाबो गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव बाहागो लाबोनानैनो मोनसेनि उनाव मोनसे एकर्ड खालामबोनानै बर'नि नैबे मोनसे अबस्थासिम सफैनो हादों रांखान्थियानो होन बा बायदिसिना थासारियाव जों एसेब्लाबो जौगानो हादों दा पलिटिक्सआ ओरैबायदि मोनसे जिनिस जेरावनोखि नोङो राजखान्थिया मोजां रोखोमै
हारि मोनसेयाव जुदि राजखान्थि गैयाब्ला, हारि मोनसेयाव जुदि राजखान्थिया मोजां जायाब्ला, राजखान्थिगिरिफोर गैयाब्ला जोङो जिखिनि दाबि दावाफोर खालामबाय हादों दिनै दुलाराय बर' हारिया, दा बैफोर दाबि दावाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बेयो राजखान्थिनि गेजेरजोंसो जागोन। दा दिनै एनडिएफबिआबो मोनसे समाव गोबां गोख्रों आन्दलन खालामनानै दिनै राजखान्थियाव मानो बाहागो लाफैनो गोनां जाखो? अनजलि दैमारि आब'आ मानगोनां बिथाङा मानो राजखान्थियाव बाहागो लाना एमएलए गेलेनो गोनां जाखो? बिनि गुदियानो जाबाय राजखान्थिनि गेजेरजोंसो गांनाय उखैनाय जोंनि जि दाबि दावाफोर बेखौ जोङो मोनफुंनो हायो। दा बेफोर खोथाखौ बिथाङा मिथिगोन ना मिथिया? हयতো बिथाङा मोनथिनानैबो मोनथियै बायदि बेबायदि गोबां राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बिथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। आरो बिथाङा राजखान्थिनि खोथा बुंनायाव आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों। राजखान्थि जितियानोखि इलेक्शन जादोंमोन, थांनाय बिटिसि इलेक्शन आरो एमएलए इलेक्शनाव सोर गारमा होख्राव होख्राव इलेक्शन केम्पेइन खालामहैदोंमोन बेखौ जोङो नुगासिनो दङ। दि हारिमु बिथाङा गोबां होस्रिखाव होस्रिखाव बिपिएफनि जानानै बिथाङा मा खालामदोंमोन? केम्पेइन खालामदोंमोन। दा बिथाङा जोंखौ दिनै बादा होनो सोर? गाव सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि जाना मानो राजखान्थियाव बाहागो लादों होमबा? दा बेफोरबायदि माखासे खोथा, दा जोङो बेखौनो सोंखारिदों बिथाङा जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनाङा। दा एबसुनि मावनाय दांनायनि सोंथि खालामदों। एबसुआ मा मावदों मा मावाखै? जेबोखौनो मावाखै बेफोरबायदि खोथा बिथाङा बुंदों। गावसोरनि खामानिखौ मावलांबानो जायो, बा जोङो मावजानो लुबैदों होननानै। आरो जाथियाव मावनो लागा बयहाबो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाल'सो बिबान दङ नामा जाथियाव खामानि मावनो? दा दिनै दि हारिमुआबो बिबान दङ, बिबानस'आबो बिबान दङ। दा बेबायदि जोंथ' जोंनि खामानिखौ मावबाय हादों। दा बिथांमोननि खोथा लानानै जों खामानि मावगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादा? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोलोंथाइनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, मिशन लायै लायै खामानि मावगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथियाव मायबा मोनसे जेंना जायोबा, दिनै जोंहा गोबां जेंना, जोंहा मेडियामा थैलांजोबनो थांगासिनो दङ, मार्च आप जानो थांगासिनो दङ, फरायसालिफ्रा मार्जार जानो थांगासिनो दङ। माखासेया गोबाङानो बेबायदि माखासे समस्या, बेफोर समस्यानि थाखाय सोर खामानि मावदों? दुलाराय बर' फरायसा आफादानोथ' मावबाय हादों। दिनै मोनसे समाव बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा जितिया जोङो सेन्सास खालामनानै नायदोंमोन, सारा आसामावनो 45 जनल'सो मेट्रिक फार्स्ट डिभिजन जायोमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोग्गानानै बुंनो हायो, बर' मिडियामाव दिनैनि दिनाव 1300-1500 स्टुडेन्टआ बर' मिडियामाव मा खालामदों? मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानो हानाय मोनसे थासारिसिम फैबाय। आरो बेफोरनि मेन दायित्वखौ सोर लानानै खामानि मावदों? बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावनायनि गेजेरजों, बिमा बिफानि नाजानायनि गेजेरजों बेफोरबायदिनि थाखायसो दिनै जोंनि गेजेराव माखासे सोलायनाया फैदों। दा बेफोर खामानिखौ बिथांमोना नुवाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों होनना बिथांमोना कुइसन खालामो। दा बिथांमोनखौ आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन, दा बिथांमोना मेगनखौनो जुदि जिजों खाथेना लायोब्ला अबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखौ नुनो? बिथांमोना जि मेगनाव जि खाथेना लादों, बे जिखौ बिथांमोना बोखारनानै नाय, होमबानो दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ बिथांमोना नुनो मोनगोन। नाथाय बिथांमोना गोसोबायदि मा खालामदों? दुलाराय बर' फरायसा आफादा मावनाय दांनायखौ बिथांमोना माब्लाबाबो सहायनो हाया आरो बिथांमोना एक्सेप्टबो खालामनो हाया। बेनिखायनो आं बुंदों बिथांमोना मेगन खाथेना लादों, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों मा मावाखै बेनि सायाव बिथांमोना कुइसन खालामदों। दा बेखौनो आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैबावबाय, जाहाथे दि हारिमुआ मोनथिनानै लानाया मोजां जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 9,000 10,000 गासैबो बिबानगिरिफ्रा जुदि बिखौ सोंखारिनो गोनां जायोबा, खिन्थु बियो जिना हाराम जागोन गावनो। दा बे खोथाखौ बिथाङा बुजिना लानाया मोजां।